Hi YouTube. Boरै दं आसा खालामो बयबो मोजाङै दं खोमा so दिनैनि भिडिअआ वेल प्रिपेयर्ड नङा ओके प्रिपेयर खालामाखै आङो आरो एडिटबो खालामनो गोसो गैया दिनैहाय एसे खर' सानाय मोनगासिनो होमबाबो जिखुनु जा बे टपिकखौ दिनै माने फोजोबस्रांनो सानबाय आं रिसार्च खालामनाय मथे आं दायो माने प्रिपेयर नंखाया ओंखायनो माने जास्ट रिसार्चनि जि दंमोन बेखौहाय सोदेरफानोसै आं सानबाय आरोना अपिनियन शेयार खालामफानोसै पर्सपेक्टिभ शेयार खालामसै ओके so ginahari word okay it's not a simple word okay बिराद सिम्पल बायदि साना लायो खोमा सोरबा सोरबाफ्रा बाट सिम्पल नङा बेफोरो आरो प्रटेस्ट मोनसे जादोंमोन ना लाइक 1 week back मोनसे पोस्ट आंनो स्क्रिनशट हरदोंमोन उदालगुरि लेजेन्ड ब्रादारा आम भेरि सरि आं बिराद लेट बानायबाय बे भिडिअखौ बाट स्टिल आं पर्सपेक्टिभ शेयार खालामनि एबा आंनि अपिनियन शेयार खालामनि बे कमेन्टनि सायावहाय ओके so ginahari wordखौ मा होनबावनो लाइक इट्स अ भेरि बिग थिं भेरि स्केरि थिं भेरि स्केरि मिन्स बिराद गिथावथाव सोरबा थैयोबो बेयावहाय बुथार जायोबो सिख्लाफ्रा बुथार जायो नङा होमबा यार आं बे मानसि जाय कमेन्ट खालामदों होनदों कि लाइक बिकज अफ दिस जिनाहारिनि थाखायसो माने गथ' मोनो बे गैयाबा गथ' मोना फर एग्जाम्पल लाइक दिस बेनि थिंकिंआ बिदि ओके जाय कमेन्ट खालामदों बेनि थिंकिंआ बिदि आं होनो मोनसे खोथा होनो लुबैयो नोंखौहाय ब्र नाय आं मिथिखायो बे भिडिअ नुहैगोनबो जानो हागौ नुहैयाबो जानो हागौ बाट स्टिल देन आं होनो बयखौबो होनो लुबैयो जिनाहारि होननाय वर्डआ माने बिराद सिम्पल सानना लानाङा आरो नोङो पासाव नायगिर जोंनि जेनेरेसन अके जायहा जोंनि एजनि आंनि एजनि जायहा नायगासिनो आंनि भिउवार्सआनो जा आंनिफ्राय एसेल' देरसिनबाबो लाइक एराउन्ड 2-3 years देरसिनबाबो नोंसोरबो जोनोम जाबावाखैमोनदां अके नोंसोरबो जोनोम जाबावाखैमोनदां बे समावहाय बिराद खस्थ' मोनबोदों जोंनि बर'फ्रा बर' वमेन्सफ्रा मस्ट अफ द टाइम बर' वमेन्सफ्रा मानो होनबा पुलिस होन आर्मि होन बिराद जिनाहारि खालामजाबाय जेब्ला न'निफ्राय खारनानै हौवाफ्रा न'निफ्राय खारनानै हाग्रायाव थाहैनाय समाव खिन्थु बेखौथ' रावबो मोनबोआखैना नोंनि ग्रेन्डफादारफोरनाव सों अके इफ इउ हेभ ग्रेन्डफादार्स आस्क देम बेनाव सों बिसिनाव सों बेसेबां प्रब्लेम जादोंमोन बेसेबां नेवसि जादोंमोन बेखौ सों दासो एसे सान्थि नुनायखाय जि केसेसफोर फैगासिनो आङो रिसार्च खालामनायाव माने आं मोनसे रिसार्च खालामनो सानदोंमोन कि लाइक क'क्राझाराव एबा बर' गार्ल्सनि बिदि जिनाहारि जानाय रेटिंआ नागिरदोंमोन आं मोनासै आम सरि खिन्थु आं जि आर्टिकेल्सफोर मोन्दों बेखौल' आं देखायनोसै नोंसिनि सायावहाय नोंसिनि खाथियावहाय स्क्रिनशटफोर दङ नायबानो जाबाय मा होनबावो लाइक प्रटेस्ट खालामदों यार प्रटेस्ट खालामनायावबो बे गथ'आ थांनानै एबा बे मानसिया थांनानै कमेन्ट खालामहैदों इदिसो मालाय बेबायदि मानसिखौ मा होनबावनो लाइक गथ'नि थिंकिंसो बेनावहाय एभ्रिथिं इज नट फर फान एभ्रिथिं इज नट फर फान यार बिनि एगेन्स्टआव जिनाहारिनि एगेन्स्टआव प्रटेस्ट खालामदों यार एटलिस्ट रेसपेक्ट देम ना रेसपेक्टबो खालामा थांनानैसो फानलि माने एकदम थांनानै बे गैयाबा लाइक बेबिस मोना मा मोना होननानै आं बेखौनो होननो लुबैयो नाय सिनेरिय'खौ नायगोर सिचुवेसनखौ नायगोर अबेयावहाय फान कमेन्ट खालामनांगौ अबेयाव फान कमेन्ट खालामनाङा बेखौ नायगोर आरो जिनाहारि वर्डआवथ' फान कमेन्ट खालामस्रानाङा इट्स भेरि भेरि बेड आरो जाय सानाखि लाइक जिनाहारि खालामा लाइक जिनाहारि वर्डखौ माने बिराद फानलि सानना लायोबा प्लिज गो बेक टु द हिस्ट्रि यार गो बेक टु द हिस्ट्रि एन्ड चेक इट आउट बेसेबां खस्थ' जादों बेसेबां खालामजादों बेसेबां जिनाहारि खालामजादों अके स' आं बिसिमल' होनो लुबैयो इफ आइ एम रं आइ एम सरि आं रावनिबो सेन्टिमेन्ट हार्ट खालामनो भिडिअखौ बानायाखै आइ जास्ट वान्ट इउ गाइस टु नो इट प्रपारलि लाइक बावनानै थायोना मेक्सिमाम अडियन्सफोर बावनानै थायो लाइक जोंनि हिस्ट्रियाव मा जादों मा जायाखै हु केयार्स एबाउट देट अके स' वेन आइ वाज रिसार्चिं अके रिसार्च खालामनाय समाव माने बिराद मोन्दों आरो आइ वाज लाइक ब्लुम आउट माइ हेड वाज लाइक शेट यार माने बेफोरखौ नागिरनायावहाय आरोना स' बेसिमनोसै Peace out. Love you all.